Tini 7 tarik 3 Mac 2023 साल मारिबो गोथालगुर फ्राइडे सालनो पाला लायखा खासिया मंगल आमसाइनि हलि फेमिलि कैथलिक चार्च मथा ओ बान्दाव फाइ मानजा फाइखा फादर बिनयजन CEC दै थामपुइनि हलि क्रस स्कुल नि प्रिन्सिपल सिस्टार रेजिना बस्को सोसावा का बरं गोनां गोविंद जमतिया दै फाइ मानजा फाइखा एदि थादन जमतिया न खबै गुबुननि जुदा जुदा आदब सं सुब्राजी सुकाइतनि मुंसा माजराफोरो हाइफोर बो माजरा बेजाखा बर' गुबुन सुंसकनो बना कालांखा बिनि साकनो थैरिवै बो थैलांखा क्रसो कान्ता बुजागै गोथार एलाम्बा गोथाराव सैजाक दङ जिसु ख्रिस्ट सातक जांलांमानि बर' गुबुन सुंसकनि बागै सुब्राजी जिसु ख्रिस्ट थैलांमानि बागै दिनि अबिनि थैमानि सालनो गोथार सालनो पाला लायो Jerusalem